सासे बर' आइजोनि गाननाय दख'नाखौ खुनो हुमखि होनायनि अजन सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा उदखार खालामनायनि अजन सासे बर' आइजोनि गाननाय दख'नाखौ खुनो हुमखि होनायनि अजन हिनजाव जोङो दख'ना खुनो मोननायनि पावार दं आरो बुंनायजों लोगोसे दख'नाखौबो साबसिनदोंमोन सरासनस्रा सुबुंफोरनि सायाव हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा उदखार खालामनायनि अजन नाथाय बिसोर जेबो सोङासै ओरैनो बुनायल' दुब दुब टाप टाप दुब दुब टाप टाप जाय फाराफोर बुबाय मोसौ बायनानै लाबोनाय सरासनस्रा आबादारि सुबुंफोरखौ गाज्रि रोखोमै गाग्लोबदों हाग्रा बिफाननि मावफारियाफोरा आंखौथ' नै गुसुथियावबो जोख्रुबदों आरो बिखुं गेजेरावथ' 20 बारसो बुदों आरो हान्थुआवबो बुदों दाबो दंजोबो गुसुथिया ओंखामानो जानो हायाखै हिनजावासो दौदों आंनो बिसिनो क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सीमा ओनसोल उल्टापानि गोजोनस्रि गामिनि थागिबि आबादारि सुबुंफोरा कसुगाव हालामनि अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौ बायनानै न'फारसे लाबोबाय थादोंमोन। थांनाय 15 फेब्रुवारि खालि न'फारसे फैफिनबाय थानाय समाव खोमसिबोनाय हिसाबै लामानि मोनसे मोसौ दोनग्रा खुथियाव हर थादोंमोन। बे समावनो हाग्रा बिफाननि मावसुमाफोरा थांनानै 7-8 सुबुंफोरखौ सोंनाय फिननाय गैयाजासे खास्रि बिस्रि बुनायनि अजद होदों जाथायजों भुगिनांनाय सरासनस्रा सुबुंफोरा। आथिङाव बुदों आथिङाव नैबो बुदों नैबो ओमफ्राय नैबे सिलाय खुनानै संनाय नैबो दाबो सागायाखै सागायाखैथ' बुग्रा बुग्राया फरायसानो औ मोनानि खथायावमोन बिदिनो मा होनना बुंगोन नोंसोरखौ ना रायलायाखै जोंखौथ' मथा-मथि फार्स्टआव रायलायाखैनो माने ओमफ्राय दसे थानांबाय सालाफोर मोसौ सिखावनासो बुबाय जोंखौ आंखौथ' आं हौवाखौ हमथादोंमोन बे हमथानाय समावहाय हिनजाव जोङो दख'ना खुनो मोननायनि पावार दं आरो बुंनायजों लोगोसे दख'नाखौबो साबसिनदोंमोन आरो दा साबसिन आंनि हौवाया बासायदों ओमफ्राय दा बासायनायावहाय बे समाव ओरैबायदि बुबाय नोंसोरो उल्टापानि गामि जाब्ला सलरपारानिफ्राय फैनानै नोंसोर मानो थाफैनो मोनखो हादान सिफायग्रा बेबायदि बाथ्रा बुङो आरोना बिसोरो ओमफ्राय जों होनदोंमोन नङा सार जों मोसौखौ खावना लाबोआखै जोङो माबानिफ्रायसो लाबोदों अक्सिगुरि गामिनिफ्रायसो जों लाबोदों बायनानै ओमफ्राय दा जोङो फैनानै मोनानायखाय जोंनि बे नेपालिया बिमा बिफा सोमोन्दो जानायलाय जोंखौ दोनदोंमोन दा बेखायसो जोङो थाफैदोंमोन बा जों मा दायजों जानानै जों बे हौवाफोरखौ बुखो बे आदामोनखौ मानो बुखो हा मोसौ खावना लाबोदों नोंसोरो बेखायनो जों बुबाय हाब र' सार इसिग्राब जोंनि खोथाफोरखौबो नोंसोर खोनासङागौमोन ना मानो खोनासङा जों रावनिबो खोथाखौ जों खोनासङा जोंनि फरेस्ट डिपार्टमेन्टना जों खोनासंग्रा मानसि नङा आरो जोंनिफ्राय देरसिन रावबो जानो हाया बेबायदि बाथ्राखौ बुंदों आरो बिसोरो होखादोंमोनानो ओमफ्राय बे हौवाया आंनो बासायदों बासायबाय दख'ना खुनाय मानि बिसोर ग्रेबख्लायनो नागिरनाय बिसोरनि सायाव माबायदि निया बिसार नागिरो नोंथाङा सासे आइजो जानायनि सायाव इमान गाज्रि भाबै हामला खालामनायनि सायाव दा बिसोरो बयना होनांगौ बे जे गाज्रि मानसिखौ बुग्राफोर बे मानसिखौ उल्टगाव रेन्ज होनना बुंना लाखादों बे उल्टगाव रेन्जनि जेसेबां बे ओरै गोलैयो उल्टापानि बे मानसिखौ बनांगौ आरो बे उल्टापानिनि जों दाखा सोंहैनाय समाव डिपुटि रेन्जारा बुंदों माथो सैमाखौसो बुबोदों होननानै जोंनियाव रिपर्ट सफैदों होमब्ला दिनै मानो बेबायदि हिनजावफ्रा जोंनावहाय दा बेबायदि उल्टा सोंफैखो होमब्ला आं सोंदोंमोन बेवनि सैमा बुग्रा खोथा हग्रा सोर मा बुंब्ला बिसोर खोथायाखै दस्राजों थाङा रायलायहैदों बे डिपुटि रेन्जारा उन्दै गथ'साखौबो बुदों बुदों सार बुदोंनो बेनो बेखौ नांबाय बेनो बिसोरखौ बोखाबायनायावहायनो नांबाय जखम जाजोबदोंमोन जादों गासिबो जखम धन्यबाद हौवाफोर हिनजावफोर 8 जनमोन आरो बुनायाव बयखौबो बुजोबखादों आरो बे हिनजाव माहारिफोरा जोंखौ एसेब्लाबो बासायनो सेस्था होदोंमोन नै बासायनायाव बिसोरबो आरो बोखा बोखि बुबावदों आरो जों खोथा फंनैसो रायलायनो नागिरदोंमोन सार होननानै खावलायदोंमोन जों खावलायनायखौ मानियाखिसै बिसोरो आरो बिसोरो माबाफोर बिनाय दाबिनाय दंमोनब्ला जों बिनि लामानि खरसखौ जोंबो एसे एनै होबोनो राजि दंमोन आरो बिसोरो होनबाय जों रावखौ मिथिया खुगाबो सियाखिसै रायलायहोआखिसैबो जोंखौ ओइबासेनो लावथि फैनानै जों ओंखाम जाना उन्दुहां जानायजों दुब दाबा बुबाय बे नेपाल बोराय जोंखौ बुखांनानै नेपाल बोरायनि गुलि सिङाव हाबहैनानै लावथि लानानै थथ' थाथा मा दाम बुयैखो जों बेखौ मिथिस्लाबले गिनायजों जाबजों जोंखौ एखेबारे खोला मोखां होनो हरबाय साहा दावखो होआखिसै बिसोर मोसौखौ लाबोनो हायाखै ओइदिनखालि लाबोनो हायाखिसै सार जों उल्टापानि माबा बै जाहारबारि
एलपि स्कुल दं बे गमानाव नैबे जायगायाव थांनानै हर थाहैबाय जों सानाय बिस लानानैब्लाबो खुनुरोखोम थाबायलांबाय अखानायैथ' जों दावखोबोनो हायाखिसै गारि बिहरबाय बिसिम बे गारि बिहरनानै गारियाव भारा होनानै लाबोनांबाय 16 थारिखआव माजों लाबोखो एसे मोसौखौ गारि बिहरबाय बे गामिनिफ्राय लांबाय बे गारियाव थिखांना लाबोबाय जों धन्यबाद बिसोरखौथ' आं लुबैयो माने बिसोरखौ एसेबाबो साजा होनांगौ आरो जोंनि जेनोखि सिकित्सायाव थांदों फैसा बेफोरखौ जोंनो नांफिनगौ आरो बिसोरखौ साजा होनांगौ एसेबाबो आं लुबैयो माबायदि बानोखौ माजों गाग्लोबो आंखौथ' नै गुसुथियावबो जोख्रुबदों आरो फिखुं गेजेरावथ' 20 बारसो बुदों आरो हान्थुआवबो बुदों दाबो दंजोबो गुसुथिया ओंखामानो जानो हायाखै हिन्जावासो दौदों आंनो बिसिनो लावथिजोंबो बिराद बुदों फिखुं गेजेरावबो फरेस्टनि मानसियानो बुमारदों औ फरेस्टनि मानसियानोमोन जोंथ' दा बिसोरखौ मोखां नुबा सिनायगोन जोंथ' सिगाङाव सिनायामोन खिन्थु हुल्थु गावनि होननानै बुंनो जादों गावसोर बुनाय समाव बुंदों जों हुल्थु गावनिसो जों रावनिबो खोथा खोनासङा होननानै बुंदों हुल्थुगाव डिभिजननि औ थेरेगा सिनाय ओमफ्राय जों बुंदोंमोन जोंहाबो मानसि दं जों एरैनो लाबोआखै खावनानै लाबोआखै बेखौ जोंनाव कागज पत्र दं जों एसेबाबो रायलाय होननानै बुंदोंमोन जों खावलायदोंमोन खिन्थु बिसोरो रायलायाखै जों रावखौबो सिनाया फेरेंगाखौबो जों मिथिया जों बिनि नङा होननानै जोंखौ बुदों आरो बुदों पुलिसनि एफआइआर होबाय नामा नोंसोरलाय जोङो दा होथ'नाय जायाखै होगोन बुथारगोन जुदि जेरैबो मिलायाबा बिसोरो ओंखारना लायाबा जों होगोन जोंनाव दा उल्थापानिनि रेन्जनिफ्राय जों मिथिना मोनखादों सैमाल'सो बुबोदों मानसिखौ बुवाखै होननाय जों खोनादों गावसोरनो बुंनानै लादों जों दा बेखौ हमगोन बियो बरना होनांगौ आं बेखौ लुबैयो जाहैबाय जों अक्सिगुरि गामिनिफ्राय मोसौ बायनानै होबोदोंमोन होबोनानै बे 8 नाम्बार खुथियावहाय जोंना मोनाफैदों बेवहाय ओमफ्राय लामायाव मैदेर थानायखाय जों फैयासै गिनानै बाहायनो हर थाबाय ओमफ्राय हर थानानै थाबायानो ओमफ्राय बिदिनो 11थासो टाइमाव जोंखौ फरेस्टफ्रा सोङा हसिया ओरैनो बुबाय खमसे खम सोंनो हायोमोन मथा मथि सोंनाय फिननाय दंमोन ना सोंग्रोमोन ओमफ्राय जों मानसिखौ बुजागौमोन बुजागोन ना बुजाया होमबाना जागौमोन बिसारा नाथाय बिसोर जेबो सोङासै ओरैनो बुनायल' दुब दाब दाब जाय फाराफोरि बुबाय आघात जादों बुजानानै जादों खुनि जादों साबसिन नोंसोरलाय बुजाग्राफ्रा 8 जन ओमफ्राय नोंसोरखौ बुग्राया बबेनिमोन फरेस्टआलाय हुल्थुगावनि होना लादों रेन्ज जोंखौ जेबो खालामनो हाया आङो बाहाय फंसे बाथ्रा बुंदोंमोन र' सार र' जोंहाबो मानसि दं सिनायनाय बिसोरजों रायज्लायनोसै जों होनदोंमोन सोर सिनायनो दङ नोंस्रा बुंबाय जोङो फेरेंगा सारजों थाग्रा मानसि दं जोंहा आरो फेरेंगाजोंबो जों मथा मथि एसे माबा दंखायो लाइन दंखायो अब्लाबो मानियाखै माने नोंसोरखौ बुदों औ बुदों नोंसोरखौ मानि थाखाय बुखो बिसोर जानो जेबो मिथिला मोसौ सिखावनानै बुदों मोसौ सिखावनानै बुबाय जोंखौ दामा दुम खालामना नोंसोरथ' हिनजावफोरबो दंमोन दङ बेलाय नै गथ' गथाय दङ बिसोरखौबो बुजोबदों बुजोबदों टटेल गासैखौबो दा मा न्याय बिसारो नोंसोरलाय बेनि सायाव दा बिसाराथ' जोंथ' एथ'खिनि गिदिरावबो लांनो सानाखै नोंसोर मा लुबैयो दा जे जोंनि बुजानाय डिपार्टमेन्टआ नोंसोरनि सायाव हामला खालामदों बेथ' रुलाथ' जायासै गाज्रिथार जाबाय दा बिथांनि सायाव नोंथांमोना माबायदि बिजिरनाय नागिरो बिजिरनायखौथ' जों दा मथा मथि माथो खालामबावनो जोंनि बुजानाय मथा मथि बे माबा डाक्टार माबा बिजि थुजानाय जोंनो बेफोरबायदि फैसाखौ नांगौ एसे माबायदि जखम जादों जाथोंलै सोरबा बयबो गासिबो जादों थाबायनो हायाखै दाबो हनै मानसिफ्रा बेनो थाबायलायनो हाबा दाबो ओरैनो साना दं नोंसोरो साबसेमोन गासै 10 जन 10 जन 8 जन मोसौआ माबेसेमोन 10थामोन नोंसोर जेनुवेलि बायनानै लाबोदोंमोन औ बेलाय जोंहा मानबा रसिद दंखायो नालाय बिदिखायनो जों गियाखै ओरैसोना मानोबा जोंहा दंखायो नालाय फमान दंखायो नालाय सोरखौ गिनो बेखौबो नायाखै बिसोरो नायाखै बेखौबो गासिबो नायाखै बेखौ नायबाबो जों जायोमोन बे जोंना माबा गोजोनस्रि होनो सरलपारा उल्थापानि गोजोनस्रि उल्थापानि धन्यबाद दे